गुबुन गुबुन जायगाफोराव बड'फानि थैनाय सानखौ फालिनाय बायदिनो सिमेन्ट दख'रा एबसुनि बानजायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सानखौ फालिदों। दख'रानि आवथायाव थानाय एसबि बड' गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव बड'फानि थैनाय सानखौ फालिनायजों लोब्बा लाखिनानै गं 250 आलारि बाथि फोजोंनाय जायो। बे साननि हाबाफारि बादियै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गोसोखांथिनानै आलारि बाथि फोजोङो धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजय खाख्लारिया मिरु एबसुनि नेहाथारि बड'फा ब्रह्मजों लोगोसे मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि, धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि तेनजिं बर' आरो ओनसोलनि दैदेनगिरि फोरोंगिरि मेलेमजिबिफोरा दिनै साननि फालिनायाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि सिमेन्ट दख'रा एबसुनि गासै मावथि सोद्रोमाफोरनि मैखोमै बाहागो लानायाव बड'फानि थैनाय सानखौ फालिनाय हाबाफारिया गाहामैनो जोबलाङो। दिनै जों फालिदों बेहाय आंखौ सिमेन्ट दख'रा हिसाबै आंखौ लिंहरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बेहाय आङो बुंनो गोनां आं जेबो दिनै जोंनि बर' समाजावहाय जेरै जोंनि दैदेनलांनांगौ दिनै जे सानथौ सानस्रि जे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरै बुंलांदोंमोन दा बिदिहाय जोङो गासैखौबो जों आबुं जाजोबाखै जोङो जोंनि समाज बिथिङावनो जा जों सोलोंथाइ बिथिङावनो नाय बा जोंनि राजखान्थि बिथिङावनो नाय जों गासैयावबो जों जौगानाय बायदि जों मोनाखै जोङो खौसेथि जानांगोन गासिबो खौसेथि जानानै जोंनि बर' समाजाव जेसेबांखिनि जोंनि खामानि मावनो गोनां दङ बे खामानि मावनो गोनांखौ जोङो आवगायलांनांगोन खौसेथिनो थानांगोन आरो बिदियैनो जोङो जोंनि समाजखौहाय जों मोजां खालामनो नाजागोन। जोंनि मोन्थोरा जोंनि हिसाबै बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो गासैबो जेन आवगायलांनो हायो सोलोंथाइ बिथिङाव जेन मोजां आवगायलांनो हायो बेनि थाखाय जोङो हाबा मावलांगोन आरो जोंनि धेमाजि जिल्लायाव जेसेबांखिनि जोंनि बर' माहारिनि जेसेबांखिनि समस्याफोर दं बिथांमोनखौ जों मोजाङै मोजां मावलांगोन आरो दिनैनि गेजेरजों बे 33थि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि थैनाय सान बेखौहाय आङो गासैनिसिमबो खौसेथि आरो थामोनथाखौ लाखिगोन बेखौ बुंनानैनो आंनि माबाखौ फोजोबनाय जाबाय। जोंनि लाइमोनफोरा आथिखालाव गेरेमसा बर' माहारि दानायाव बाहागो लानायनि सोलायै निसा बेसाद लानाय बा गाज्रि आखु सोलोंनायाव जों बारायबोबाय थानाय नुदों। बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? औ नंगौ दिनै जोङो नुनो मोनदों दिनै मर्डान जानांगौमोन नाथाय दिनै अल्ट्रा मर्डान जादों दिनैनि फरायसाफ्रा जोंनि गावनि थांखियाव सहैयाखै बिसोरो थांखिखौ सानदों बिसोरो माबा मोनसे नाथाय गुबुन माबा सानलायलायनानै हाबाफारिफोराव जेरै ड्राग्स लानाय आरो बायदिसिना मबाइल गेम्स गेलेनानै गावनि बायदिसिनाफोर हाबाफारियावसो बाहागो लानाय मोनदों। दा बिदि मावोब्लाथ' जोंनि समाजाव जोंना जौगानाय नङा मानो होनना बुङोबा दिनै जों फरायसा होनना बुङोबा बिसोर जाहैबाय जोंनि साफा सुबुं सम्पद। दा बे सुबुं सम्पद हिसाबै बिसोरो जों सानदों जानो थाखाय नाथाय बिथांमोनासो नाथाय आनलेट जादों दिनैनि दिनावहाय। दा बे समावहाय जोङो गासैबो कनसियास जानांगोन गारजेन हिसाबै समाजनि दैदेनगिरि हिसाबै फोरोंगिरि हिसाबै आरो बिमा बिफा हिसाबै गथ'नि बिमा बिफाफोरा गासैबो सांग्रां जानांगोन नङाब्ला दिनैनि समाव ओरैबायदि बादायलायनाय जुग दिनैनि समाव सोलोंथाइ गैयाबा जेबानो जाया। दा दिनैनि समावनो 2021 मायथाइयावनो 21st सेन्सुरि बे 21st सेन्सुरियाव सोलोंथाइ गैयाबा जेबो जाया होनना मिथिखायो थेवब्लाबो माने जोंनि जि फरायसाफोर दं बिसोरो माने आनलेटआवसो थांगासिनो। आङो बिथांमोनखौ मोजाङै फरायलाङो आं बेखौ बिथांमोनखौ आं फोरमायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 76201604
459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।